Halo logofer, diizinkan kamu semua diulang logofer. Di global जाहैबाय जोंहा बे न'खौ ओपनिं खालामनाय आरोना लोगोफोर दायो जोंहा सिम्पोलैनो ओपनिं खालामनो नागिरदों आरोना ओमफ्रायो फुजाबो एसे होबाय बे रुम खथासेयावहाय बैथिंजाय खथासेयावहाय लेक्सबो सोगोन आरोना लोगोफोर मानोना जोंहा बाथौ धोरोम नालाय ओमफ्राय बेयावहाय साननि खथासेयावहाय लेक्सखौबो सोखासिगोन आरो लोगोफोर जोंहा दा बेनिबो फुजा एसे होबाय ओमफ्राय पिठाबो हानोसै ओमफ्राय दायो जोंहा ओपनिं खालामनानै बेयाव थासिगोन आरो लोगोफोर नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनोबा नायबाय थानो हागोन ना मा होनो लोगोफोर दायो आं थांसिगोन जोंहा दायो बेयावहाय जोंनि इसोर थागोन आरोना लोगोफोर माने संग्राम थागोन बाहाय ओमफ्राय जोंनि आइ बिमा माइनावनो थागोन आरोना लोगोफोर दायो सोगोन बेहाय जोंहा सिगाङावहाय गामि बायह्रायावसो दोन्दोंमोन आरोना बाथौनि लोगोसेसो दोनखादोंमोन ओमफ्राय दायो जोंनि बे न'आवहाय ओपनिं खालामनानै लोगोसेखौबो सोखानाय जाबाय आरो लोगोफोर दायो